गिलु बालुनो गोबोरखि मोखाङा गोबोरखि फारासिमबो मोनफैबाय। मा सुरित बाथ्रा, ना सोरबासो लागायना होदों ना गावगायासो फाग्ला जाबाय आंनि थाखाय। नागिर गोबोरखि फारासिमबो मोनफैलायदों। आसरित, आं गिनाय मोनसेबाय बाल। बाबो थाङा आं दा बायदियाव ना बेखौ लोगो मोनबा आं बुथारगोनसो बेखौ। सिखा दंखायो, सिखाजों दानख्लाबजोबना हरगोन आं। थेवब्लाबो नोंजों थाङा आङो गोबोरखि मोखां। साइस गैया, भाइस गैया, साख्रि गैया, बाख्रि गैया, फारसेथिंजाय आरो रेपिस बावसो। आंखौ साला जबरदस्ति बिमा खालामनो नागिरदोंमोन पापिया। नों आंनि हौवा, थेवब्लाबो नों बायदि एसेबां गाज्रि मानसिनो नों बायदि एसेबां गाज्रि मानसिजों अननाय लाजानो हाया दे आं जायखौबा फसायो बिसोर आंखौ नायनोनो थाङा। बा फोथांसारखौथ' आं बेसेबा मोननो लुबैथारदोंमोन, थारिस लालायदोंमोन आं। सालारि थारिसानो खाथियासै आंना, ओरैनो फैसा 3000 ना 4000 थांगारगारदोंमोन। बेसेथ' साइसलै बिबारि मैना, खानाय गिदिर मेगन बेरलावलाव, साइसआनो गैया। जोंखौ नाय, जों बेसे समायना आरो जोंफोरखौ सेक्सिबो नुयो। बिबारिखौथ' बोरमा रखमसो नुयो, बोरमा फेब्रि रखम, नाथाय आंखौ गोदौ जायस नुयो। थेवब्लाबो सेंग्राफ्रा बिबारिमोनखौसो फसायो, आंखौ मानो फसाया? आं एसेबां समायनाखौनो मानो फसाया? एसेबां सेक्सि हटखौनो मानो फसाया? आं आसरित जायो। ओमफ्राय जोबोद दुखुबो मोनो आङो। बास फोजोंसार, नों आंनि थाखाय गोबोरखि मोखां बायदि फाग्ला जानायमोनबा आं नोंजों मिनि खुसि रंजा खुसि मोसा थांगौमोन नोंजों। नाथाय मा जाबावनो, जायबा सेंग्राखौ आं एसेबो फसाया बिसोरसो खिथु उन सनसुपि, नोंजोंथ' आं मालाबाबो थांखाया, नों फैबाबो लाब गैया। थेवब्लाबो गिनायसो मोनदोंहाय आं रखर। अबा बे बुरिला न'आव फैना होबा गैलालै, गिनाय मोनसोदोंहाय। थेवबो आं दा बाहेरावनो थांखाया, आं न' सिङावनो थाबाय थागोन। आंखौ बोरैबा एसे ससे नुबाबो बियो होसो फैनानै फुरा लांफैखागोन दे आंखौ। ओरैनोबा जबरदस्ति हाबा खालामदों आंखौ, आरो आंखौथ' दा हाबा खालामखानायसो। आं फैबाय। नै बेदर एसे लाबोदों, एवगोन नामा नोङो दा? बेदर लाबोदों? आयं थांगासिनो आं, दा नङा, दानो एवगोन। ओंखामखौनो जायाखै आङो, दहाय एसेल'सो जादोंमोन। ओमफ्राय आङो एवनि र' आयं, आं एवहैनि र'। नों एवनाङा दे बेदरखौ, बाखिखिनिखौ नोङो संबानो जाबाय, एवबानो जाबाय। आंहा बेदरखिनिखौ एवगोन। बुरिया गोथावै संनो रोंथाराहाय। आंनो एवनोसै, आंहा बेदर होनबाथाय जेबो बानाय मोना। सिगां बायोमोन, नाथाय दा बाला आं। बेदर होनबाथाय आं बाखाला आरो। नै थांगौ, दानो संगोन, दानो जागोन आं। ओंखाम उखैना दंखायो। दे होमबालाय आयं, नों संगोनबालाय आं संथ'ला। माबा आयं, ओमफ्राय गोबोरखि मोखाङा फैबावदोंसो ना मायबा? नुगोनसो ना मायबा आंखौ? गिलायबो लाङोहाय, दा बाहेराव ओंखारनोनो गिबाय आं। गैया दे, गैया, आं लामायावनो जबाय थागोन दे। जागोन दे, र' होमबा थांनि आङो एवहैनोसै। आयु, बे खरसेयाव ना जमा जाना दंसैहाय, गलबसोदों माथो। दायो सारफैनांगोन र'। हारसिं सारनोबो बोरैबा मोनो। बिबारियाबा सारगोन ना सारा? सिगांथ' बेसेबा सारखायोमोन, ना सारै सारैनो फाननानै जायोमोन। दा आरो मालाय धोनि जाबायना, ना सारनायखौनो नुला माथो। आयु, मागुर ना सिंगि ना जमा जाना दं खोना। सारनांगोन र', सारफैनांगोन। दायनो सारफैनांगोन र', नङाबा गुबुनफ्रासो सारना लांगोन। न'आव सारनोनो मोना जोंहा, गुबुनफ्रासो सारना लाङो। एबारनिफ्राय जोंसो होफैना दोनगोन र', रावबो सारनो हायिबायसि। लुदुमि आब', नों बेयावसो दंफैयो? बेखौनो आं नोंसानि न'आव नागिरनो थांदोंमोन नोंखौ। नै बे हाखर खरसेखौ नायफैदों र' आं। ना जमा जासोदों, एकदम गलबसोदों। बेलेगफोरासो सारना लांजोबो, जोंहा न'आव सारनोनो मोना। ओइ बिबारि, नङाबा जेबो खामानि गैयाबा जोंना सारनोना दाय बेलासे? नों सारला, आजिखालि बायो नामा? सिगांथ'बा नोङो सानफ्रोमबो ना सारोमोन न', ना सारनाय दिनाव। ओमफ्राय फाननानै फैसा मोनोमोन आरोना? औ आब', बिदिनो ओमफ्राय ना फाननानै माइरं बायोमोन, बानलु, संख्रि, थाव, मैगं थाइगं खस्थ' खालामना जाखायोमोन जोंफोर सिगां। थेवब्लाबोसो मालाबा ओंखामखौनो मोनजायामोन। दाननासो थानांगौमोन ना? इसोरनि अननायाव खजानाखौ मोननायखायसो जोंहा एसे धोनि जाबाय। एसे नङा दे बा, करोरपति जाबाय नोंसा। नंगौ नंनायालाय। ओमफ्राय आब', आङो मैया बिग्रायखौ लोगो हमनो थांदोंमोनसो। बा मालाय, बबेयाव? बेसेबा गोजानलै, मा पार्क होनोमोनथाय, आं बावलायलांबाय। बे पार्कआव माने बियो थांबाय थाखायोनो। हेबा
मालायबा ओमफ्राय दोखो दोखो गिदिंदों नामा सानैबो? गिदिंदों फट' लानायावनो दिन थांदों जोंफोरनिया फट'खौनो साफायबाय थायो माथो इलाय। ओमफ्राय मा नोङो जोंहानि फंबायखौ थगायनो साननाङा बिबारि लाथारदो। आयौ आंलाय मानो थगायनो दा गावगायासो आं आरो सेंग्राफोरखौसो फोथायनो हायाहाय। नोंथ' मानसिया मोजाङानो दिनै आं जोबोद मोजां मोनदों गुबुनफोरबायसि थंगालाबो नङा। नङाथ' आरो मोजांथार माने आखल आखुफोरा गाज्रि नङा आं मिन्थिखागौ बेनिखायनोथ' आं नोंखौ लानो होबाय थादोंमोन आरोहाय नों आरो एसेबां मोजां सेंग्राखौनो लानो नागिराखैमोन आंनिसो फंबायहाय गुबुनफोरबायसि थंगाला हंगाला नङा गार्लफ्रेन्डानो गैयामोन दासो देरनानै नोंखौ प्रप'ज खालामबाय। हाबा जादो खाल मानसिफोर बेफोरबायदि थाबाय थानाङा रिलेसनशिपआव बांद्राय गोबाव थाबाबो नांज्लायनानै ब्रेकआपसो जालाङो उनाव ओंखायनोथ' फैगौ बोसोराव हाबा जाबानो जाबाय मागो बैसागुफोराव माला जायो नोंसोरनिसो खोथा। जिखिजाया फैगौ बोसोराव जाबानो जाबाय। जागोन दे जागोनाबो जागोन। ओमफ्राय मा नाया सारगोन ना सारा ना जेबो बुङा? ना धोनि जानायखाय बाग्रा जाबायहाय आजिखालि सारनायबो नुला माथो। आयौ बायाहाय मा आङो बाया सारोथ' ना नुबा मानो सारालै सारगोन होमबा दा बेलासि सारगोन 3थासोआव 3था नङा दे गोबाव जागोन 2थाफोरावनो जागोन दे होमबा आं दिनै थाब ओंखाम ओंख्रि संगोन। लायबो नालाय लायमोना संगोन आरो संगोन र' संनाया बेबो। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसे गोलाव जागोन दे माने बांद्राय गोलावबो नङा देनाय आंथ' सानदोंमोन बिदिनो आधा घन्टासो बानायगोन होननानै नाथाय आधा घन्टा जाद्रायासै आरोना मानो होनबा आधा घन्टानि भिडिअ बानायबाबो जोबोद सम नांखागौ आरोना जोबोद खस्थ'बो जायो आरोना लोगोफोर दा नै दिनै आंनाबो एसे खस्थ' जादों आरोना 27 मिनिट 28 मिनिट बानायबाबो खस्थ'आनो जायो जोबोद सम नांखागौ खुगा सुगा रुवायलायलाङो ओमफ्राय मेगन सेगन आलौलायलाङो आरोना लोगोफोर आरो खर' सर' सालांनाय मोनजोबो आरोना लोगोफोर थेवब्लाबो आङो नोंथांमोननि थाखाय दिनै एसे गोलावै लाबोबाय आरोना बेनिखायनो लोगोफोर भिडिअखौ लाइक कमेन्ट होनो बावनाङा दे कमेन्ट हराबाबो लाइक मोनसे मोनसे थुलांबानो जाबाय आरो साबस्क्राइबखौथ' खालामनो दा बावथारदे लोगोफोर जाहाथे आंनाबो थाबैनो 50K साबस्क्राइबार जायो। दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो लाइक होनो दा बाव दे। मोनसे बाथ्रासो गिबाय दङ र' आङो थास मोखाङा जुदि आइनो खिन्थाना होबा ओमफ्राय आइया जुदि नागिर नागिर फैबा जोंहानि न'सिम माने बिग्रायलानि न'सिम फैबा मा जागोन दिनै बाला आंथ' दा बेसेबा गिबायसो दङ आइया जुदि आंखौ फैनानै लांफैयोबा मा जागोन र' नङाबा थास मोखांनो खिन्थाना दोननि आं आइयाथ' ओरैनोबाबो मिन्थिखायाखैना आलासि जायो होननानै आरो ओरैनोबाबो आलासिद्रायबो नङानो दे बेखौनो थगायदोंमोन आंखौ सिगां बिसोरो। सना साहा कापसे फुदुंनाय साहा आइयालाय आं फुदुंबाथाय गोथाव जानाय नङालै आइया फुदुंगोन दे। गैया आइया गामियाव थांदों। नोंथ' जेबो नङा र' ओमफ्राय नोंहा सानै लोगो दंना बिसोर जुदि आंनि साहाखौ गोथाव मोनाबा आंखौ बासिगोन माथो। साहाल'खौनो फुदुंनो रोंला नामा नों दे फुदुं। बाला बासिदोंमोन आं एसे मानसि फैबाय थायो आरो आंखौबो नायनो मानसि फैबाय थायो आं माबा गयलेमै लेमै होबाय थानांगौ आं बासोबाय साहाबो फुदुंनो होबाय थायो माबा बासोलै आं। दे फुदुंदो दे सेंग्राफोरा साहा गांबायनो। र' फुदुंनि र' ओमफ्राय र' मोनसे बाथ्रा नोङो थास मोखांनो फन हरदोंमोन नामा? हराखै आं। हरनांगौमोनसो जुदि आइनो खिन्थाना होयोबा बियो मा जागोन दिनै? नंमारगौबोलै नोंखौ जुदि लांफैयोबा मा जागोन दिनै जोंफोर गामिखौ जुदि मोनथिबाथाय लांफैखागोन नोंसानि न'नि मानसिफोरा। बिनिखायनोथ' थास मोखांखौ फन खालामनांगौमोनलै ओमफ्राय फन खालामनानै खिन्थानांगौमोन जेनेबा सिनाय हाया होननानै बुंनांगौमोन थास मोखां लानि आलासि जायो होनबाथ' आइमोना सोंखागोनलै सोङै सोङै फैबा मा जागोन जेनथेन हाबाया जाग'नो हाबा आंखौ लांनो हानाय नंला बेटाव नङाबा गाबोन समफोर कर्ट मेरेज खालामहैनोथ' कर्ट मेरेज खालामबाथाय जोंफोरखौ रावबो जुदा खालामनो हानाय नङा। थेवब्लाबो आं गिनाय मोनदों नोंसा आइमोना जुदि नोंखौ लांफैयोबा नङाबा नोंनो खालामाखैमोन थास मोखांखौ फन। खालामनि र' फन खालामखांनानै आं साहा फुदुंगोन दे दसेल' रायज्लाय दे रायज्लायखांनानैनो फुदुंखा माने सेंग्राफोरा एसे उखैबायबोनो गांबायबोनो। दे सनियाखौ लांफैबा मा जागोन दिनै सनिया आंनि लोक्षि हिनजावसो आं दा गिनायसो मोनमारबाय। रिसिभ खालामदोंना सना? खालामथ'वाखै र'। दे मालाबाबो खिन्थानो होनाङा दे थास मोखां आरो जों आलासि जालायो होननानै। जागोन दे हेलौ थास मोखां मालै आसोल माथो हाबा जाहैबायनो नोङो बिरदावजों? थास मोखां रावनोबो खिन्थानाङा दे बिरदावादि नोंसानि आलासि जायो होननानै जेनेबा आं नोंसानि आलासिजों खारसनफैदों होननानै ओनबाबोथ' बिरदावजों आंजों मोजां मोनलायनायखौ रावबो मिन्थिखायामोन दिनै आइया दाखालि मोन्थिदों थेवब्लाबो नामखौ आं खिन्थायाखै गामिखौबो खिन्थायाखै आरो नुवाखैबो बुंदोंमोनल'सो आं सासे सेंग्राखौ मोजां मोनो होननानै।
औ ओइ थास' मोखां भाइ खिन्थानाङा दे आंबो गिनाय मोनसोदों बिमाया जुदि फैनानै लांफैबा आंहा मा जागोनलै आं थैनांगोन माथो। दे आंथ' खिन्थाया देनाय थेवब्लाबोथ' उनाव मोनथिगोन ना। उनफोराव मोनथिबाबो जेबो नङा दे जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव मोनथिबाबो जेबो नङा। ए नंगौ नामा दे हाबायालाय माथो होनबा थाब जानो हाया नामा हाबाखौ? जागोन र' जागोन जासिगोन सानबाल'सैसो। दे आंबो नोंसोरखौ खबर लानो थांनो मोनाखै। र' ओमफ्राय आनैमोनखौबो खिन्थानो होनाङा दे। आंथ' ओरैनोबाबो खिन्थानो होखायाखै मानोना आं मिन्थिखागौ सनियाखौ दोखो माने ओरैबायदि रागा जोंना दंखायो बिमाया। जोंहानि आलासि लानायाव खारस'नहैदों होनबा मिन्थिबाथ' डाइरेक्ट जोंनाव दों फैनानै सोंफैखागोन डाइरेक्ट थांखानानै सनियाखौ लाबोखागोन आं मिन्थिगौ। बेनिखायनो आइमोनखौबो आङो बादा होना दोनखादों खिन्थानाङा होननानै। आरो ओरैनोबाबो नोंसोर सानैनि गोसोथोनायखौथ' रावबो मिन्थिखाया जोंहा न'नि मानसिफोरासो मिन्थिगौ। औलै भाइ ओइ थास' मोखां खिन्थाना होमारनाङा दे प्लिज अननानै जोंखौ सानैखौ हाबा जानो होदो दे। खिन्थायालै मानो खिन्थानो आं खिन्थाना होबाथ' नोंसोरो गैखालामोन। दे आङो नोंसोरखौ खबर लानो थांगासिनो र' गाबोन समफोर। नोंखौ खिन्थु नोंसाया ओरैबायदि रागा जोंना दंखायो दे सनिया आरो नोंसा आदायाबो। खोनानाय बायदिब्लाथ' नोंजों जेबो सोमोन्दो लाखिलानो माथो। मा? औ आं खोनादोंमोन। दे जेबो नङा दे थोबसो गावसोराल' मोजां मोननानै गोसोथोलायनानै हाबा जानो मोनो आंहा मोना आरो। जोंहा आइ आफायाबो मोजां मोनलायनानै हाबा जादों आदा बाजैयाबो मोजां मोनलायनानै हाबा जादों होमबा जों हाया आरो गावसोराल' हागौ। सैमाफ्राबो दिसटार्ब हा बुंनाय। नंगौ दे नंगौ जेनेबा साख्रि गोनांजों खारसनबाबो जेबो मोननाय नङामोन खोना। औ नों थिग बाथ्राखौनो बुंदों थास' मोखां बिदिनो मार। जेनेबा गोरिब मानसिफोरा मानसि नङा आरो ना साख्रि आलाफोराल' मानसि। नोंसो गोसो आं सोरखौ मोजां मोनो सोरजों हाबा जायो जाया नोंसो लाइफ नङा होमबा थास' मोखां। औ नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आरो बिमा बिफाया गावनि फिसाजोफोरखौ एसे मोजां न'खराव हरनो नागिरो आरो ना साख्रिवाला न'खराव बिदिनो धोनि न'खराव हरनो नागिरो आरो। जेनेबा गैजा रोङिफोरजों थांजानो बायो जेनेबा बिसोरबो मोजांनि थाखायनो बुङो देनाय मोजांनि थाखायनो सानो। नंगौ थेवब्लाबो आरो जेनेबा आंनि लाइफ नालाय आंसो मिन्थिगौ आंनि गोसोना आंसो मोजां मोनदों बिसोरथ' मोजां मोनाखैना। दे होनबा आंबो थांसै आङो सगावसो फैदोंमोन। दे होनबा थास' मोखां खिन्थामारनाङा दे। खिन्थाया दे खिन्थाया। दे होनबा बे सनिया ना हिंसानि थाखायनो फाग्ला साइस गोनांखायसो बियो बिरदावजों थांदों नङाबा थांनाय नङामोनलै। एसे खस्थ' मोनगोन खिन्थु बियो मानोना खामानि मावना जानायसोना बिसोरो गावगायाबो जुमाय सावनानै जानांगोन आरो खामला हाजिराफोर मावना जानांगोन आरो। बिरदावाबो माथो खामानिखौनो मावनो थांला आंजों लिंबाय आंजोंबो थाङाखै बादुला। बे सनियाबो फस्थायगोनलै उनाव फस्थायथारगोन बियो। दासो रायदों र' बियो बिमा बिफाखौ उनावसो सानगोन। नंमारगौबो आइ आफाया थिग बाथ्राखौनो बुंमारदों होननानै सानमारगोन बियो सानसेबाबो। रावखौबो नेनो हालाहाय आयंआ उनाव जाथोसै आंहा नेनो हाला। बेदर थाबाथाय आंहा थानो हाया दे आं सिगां जाग्रोखायो रखर। बरिया टेस्टि मासि संनो रोंगौ आङो। सिगांबा आङो न'आव थाबाथाय संनायानो थाङामोन पुथुकुखौसो संनो होयोमोन ओमफ्राय आइयाबो सङोमोन दिनै आंनि बेदर संनाया आइनि संनाय बायदि जाथारदों जोबोद गोथाव जाथारदोंसो। आइनि संनायखौसो जानो लुबैसोदों आं। आंहानो गोरोन्थिलै आं जुदि बिबारिनि 30,000 फैसाखौ थगायना लायामोनबा बिबारिनि फैसाजों थगायनानै मबाइल बायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन दिनै। बिबारिनि मबाइलखौ आं थगायनानै बायना लानायखायनोथ' आं सनसपिटखौ जेनेबा इउज खालामदोंमोन आं एसे टाइम 300 फैसा होगोन होननानै आंखौ मानो 300 फैसाखौ मानो होदिया। दा मोनदोंना 300 फैसानि थाखाय आंनि लाइफआ ओरैबायदि गाज्रि जाबाय। आइलै गुन्दा सनसपिट नोंनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय आंनि लाइफआ। नों बायदि साइस गैयि भाइस गैयि मानसिजों सोर रायजो जानो हागोन दे। हाया रावबो हिनजावा नाङा आंनो नोंखौ थैबाबो नाङा। नोंखौथ' आं बोदलासो लागोन खिथा लागोन आं मानोना आंनि इसेबां मोजां लाइफआ दिनै इसेबां गाज्रि जालांबाय। नोंनि थाखायनो 300 फैसाखौ होयैनि थाखाय नों आंखौ साला जबरदस्ति हाबा खालामदोंमोन 300 फैसानि थाखायनो। गोबोरखि मोखां जेनेबा नोङो आंखौ मा सानदों आं नोंजों थांफिनगोन दरखार गैयालाय नों आंखौ बेफोरबायदि नागिरफैबाबो आं थाङा माथो।
फाव फान्दायनानै लांनो हादों एबार हाया थैगोन लागिबा आं थैगोन हाखराव बाज्रुमना थैगोनलै आं गावगाया हां लायालासिनो थैगोन थेवब्लाबो नोंजों थाङा जेनेबा नोङो गावखौनो मा सानना लादों नों आंखौ बेफोरबायदि फट' दिन्थि नागिरबानो आंनि मुंखौ लायै नागिरबानो आं थांगोन हा थांगोन आङो नोंजों गांसाबबाय आं आंबो बेदर जानो गारि मा नंथा बाथ्राफोरखौ सानगासिनो नंथामानि आरो नंमारगौ दिनै आंहा जिउआ इसिबां गाज्रि जामारबाय बेनिखायनो सानफ्लाङोबो साना सानबाबो बादो जानोसै आंहा टेस्टि आंहासो बुरैनो खम दोननानै आंहासो बुरजा लालायदों फाथो बाल बुरै जाबाय दे खम जाबाबो लस गैया आं सिख्ला मानसि बुरजा जानानै मोदोमफोरखौ लेम बानायना लानांगौ बा दिनै मा एसे गरमलै औलै दिनै गरमथारना बेनिखायनो नै गस्लाखौनो गानाखै आं गोबोरखि दारै मालै आलु आरो दालि माथो सेंग्रा गिदिर जाजोबना थाबाय नोंसोरलाय गोबोरखि दादै नोंलाय माथो जेलावसो दङमोननो गबाय आं दिनै सेंग्राफोर दिनै जेलनिफ्राय गबोबाय दिनै आं आजाद बा दिनै नोंसोरखौ नुयिया आं दिनै जेलाव थानाया 5 बोसोर जाबाय 5 बोसोर नोंसोरो आं जेलाव थांबा उन्दैसोमोन थेवब्लाबोसो आं नोंसोरखौ सिनाय हादों नोंसोरलाय आंखौ सिनाय हादों नायाखै हा हादों हायाखै जानो मोजां हादोंबालाय ओमफ्राय फरायनायफोरा मा मोजाङै सोलिदोंना सोलियाखै मोजाङै फराय दै जागोन दे दादै ओमफ्राय जोंहायालाय दङना थैबायलै दङ आयंआ दङ थैथ'वाखै सल्ला बुरैया आंखौ फार्स्ट टाइमावल' खबर लानो थांदोंमोन मिथिगौना दिनै बोसोरब्रै जाबाय नोंसा आबैया आंखौ जेराव खेबसेबो खबर लानो थाङाखै मिथिगौना मा एसेबां गाज्रि बिमा बियो रागासो जोंना दङ र' आं बेखौ थांनानै साबुथैगोन र' आं साला बेखौ दादै आबैखौबो बुलायगोन आरो नोङो बुनाङा दे दादै बात कुत्ता दाव गथ'फोरासो आंखौ सिखायनो फैयो बात जेबो खामानि गैया नामा हा बेयावदि नोंसोर जलायलायबाय दं हा थां न'फोराव फरायथां आरो खामानिफोर दंबा मावै थां साला ओरैनो जलायलायबाय थायो थां ओइ आलु बे गोबोरखि दारिया मानो गनांगौ दिनै जेलनिफ्राय दाथ' थांनानै आबैखौ बुहैगोनसो खोना सिगांबो बुखायोमोननो एसेबां दाख' फिसालाखौलाय मानो खबर लानो थांनो दिनै बेयो आबैया थाङाना रावबो थाङा औलै ओइ थु आं गोबोरखिखौ गिसियोलै दाख'सो बियो मानसि बुथारनासो थांदोंमोननो बे जेलाव सासे सिख्ला बुथारदोंमोननो खिबुआव सुनानै बुथारखादोंनो सिख्लाखौ मा खिबुआव सुनानै औ दालि माबा ओमफ्राय माना मोनबा सिख्लानिया बबेनिमोनबा ओरैनोलाय दाउखिफारानि होननानै खोनादोंमोन ओइ थु दालि बेनिफ्राय थुदो अबावबा जोंखौबो बुलाबायगोनसो आं गिनाय मोनसैलै मानसिखौ दाखुसो दा बेखौ बुगोनसो ना मायबा थांनानै मा मोनथिगौ दा थु बेनिफ्राय जेखि जाया अबावबा फैनानै दाम बुबा जोंफोरखौबो थु ओरैनोबा आंहा गस्ला गानखायाखै थै बेखौसो गिबाय आरो गियाबा मानसि बुथारनाय मानसै थौ न'आव थांनानै आइ आफामोननो खिन्थाहैनि थौ इसेबां बोसोरनि उनाव दिनैसो न'नि मोखां नुमारबाय आङो I am happy very very happy ओमफ्राय मोनसे बाथ्रा आङो दिनै जेलाव थानाया 5 बोसोरनि बारलायलांबाय मानो न' मोनसेबो गैया मानो न' लुनो हायाखै फैसाफोरखौ मा खालामसोदों आया हारसिंल'सो जाग्रा मानसि हारसिंनो मावो हारसिंनो जायो ओमफ्राय मानो न' गंसेबो गैया सरखारनिथ' मोनाखै बे साला बिमाया मानो न' गंसेबो लुना लानो हायाखै न'आलाय माथो सिगांनिख्रुइसो बांद्राय बोरायसिनबाय जिथ' गब्लं दाय मा खालामसै हारसिं जायो हारसिं लोङो हारसिं उन्दुयो साला ओमफ्राय मानसिया बावबो थांदों अबावबा थैहैदों माथो मानसियानो गैया साला न' गंसे लुनो हायाखै बे बिमाया मा खालामसै फैसाफोरखौ खम फैसा मोनो बियो मैगं फाननानै आरो आंथ' एसेबां बोसोर फैयाखै न'आव हारसिंल'सो जाग्रा मानसि 5 बोसोर बेफार खालामबाय बियो एसेबां फैसा अबाव दोनदों आयै सोर आयै होननानै गाबज्रिबाय दं आं दिनैसो मोनथिबाय ओइ अबाव थैखौ
हा? बेथो सोरमारहाय आं गिसोबाय ना बै गोबोरखि मोखाङानो फैबावदों माथोआथ' बिनि नङा थेवब्लाबो माथोखौ सोलायनानै गाबज्रिदों बियो आयै आयै होननानै सोरमार आं ओरैबायदि गिनाय मोनबाय आयंआबो गैया बै सानावसो थांना दं नोङो बेदर संगौमानि फैसा हैना फैनोल' होननायना माथो दाबो फैयाखै आं गिनाय मोनसोबाय र' आङो दरजा गब्लंथिं नायखुमानि र' सोरमार गोबोरखि मोखां नङादि सोर बिलाय हायथाथा बुद्रांद्रां सोर बिलाय साइस गैया फाइस गैया लावदुम दुम सोर मानो फैदों बिलाय खादा मोखां मानसियानो मानो फैदों बिलाय आंनि र' सोंहैनि बायजोआव ओंखारनानै जेखिजाया गोबोरखि मोखां नङा दे बासिबाय इस्सा ओइ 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 अबाव थैहैमारदों बियो र' फैथों र' सोर नोङो हे जोंहानि न'आव एसेबां समायना सिख्ला सोर सिख्ला जाखो बेलाय सोर नोङो हा सोर आयंआ गैया आलु लायनो थांदों मा नांगौ नोङो हा मा नांगौ माखौ आयै आयै होनना गाख्रबगासिनो सोर नोङो सिगाङावनो नोङो बुंग्रोनाय जारौ नों सोरो हा नोङो आंखौलाय मानो सोंनांगौ हा नोंहा मा दरखार आंखौ सोंनो गोनां सोर नोङो नोङो नोंनिखौ खोन्थाफैना नोङो साला आंनि न'आव फैनानै आंखौनो सोर होननानै सोंफैदों हा सोर नोङो र' आयंआ फैथों र' सोरमार बियो आंनि न'आव एसेबां समायना सिख्ला जारौ नोङो अबेनिमार हा नोंसो सोर बियो आंनि न' हो अमा बेदर हर आं जानि होनबा बेसेबा बोसोर जाखाबाय मोनजाया अमा बेदरखौ लाबो जारौ अमा बेदरा जा गोथाव जाखादोंमोनलै आं आरो जाबावगौमोन आइयालाय आइया आइ मानेथ' बे आयं बुरैनि फिसाला नामा आयंआलाय माथो बुंदोंमोन बिनि फिसालाया जेलावसो दङ होननानै बिदि मानो आइ होनना गाबज्रिगासिनो दहायनिफ्रायनो ना जेलनिफ्राय गबायहाय बाला सोर संनायमोन जारौ हा नों संदोंमोन नामा बेदरखौ संनायालाय आंनो संदोंमोन र' ओमफ्राय नोङो सोरमार नोङो आयं बुरैनि फिसाला गोबोरखि नामा औ नोंलाय होनबा सोरथौ साननाय बे न'आ आंनिसो नोंनि नङा आं आयंखौ लिंनो थांनि र' नाङा र' जारौ नाङा दिनै दसे रायज्लायथ'नाय आंजों जारौ नों मा एसे समायनालै नोंहालाय मोजां मोननायफोर दंना गैया ओमफ्राय नों सोरमार नोंथ' जोंहानि आलासि नङालै नोङो सोरमार अबेनिमार माबा खिन्थाब्रा जारौ माबा आङो आयंनि लोगोनि फिसाजो लोगोनि फिसाजो ओमफ्राय जारौ नोंलाय मा जोंहानाव आलासि जानो फैदों नामा माबा आं नोंसानियावनो थायो मा जोंहानावनो थायो नाया आंनि थाखाय लाखिना दोनखाबायनो बेखौ बिहामजो खालामनो थाखाय बिदिबाथ' मोजांसो आं मोनथिबायदि जारौ नोङो खिन्थाना लानो लाजिदोंना आइया नोंखौ आंनि थाखाय लाखिना दोनखादोंना माने नोंखौ बिहामजो खालामगोन ना जों आइया आइया इसेबां समायना बिहामजो नागिरना दोनदों आंनि थाखाय आयै नोंखौ आं फैनानै मानजासो होफैनो सानदोंमोन माने आं नोंखौ साबुतसो होगोन सानदोंमोन नाथाय नोङो आंनि थाखाय इसेबां समायना बिहामजो लाबोना दोनखादों आं आयंखौ लिंनो थांनि र' आयं होननाङाब्रा मानो आयं होनना बुंगासिनो नों दहायनिफ्रायनो आइ बिखुनजो होनबा आं बुजि मोनगौमोन ना मा आइ बिखुनजो सोर नोंसाया आंनि आइ बिखुनजो जाया आयंसो जायो आङो आरो नोंलाय मानो बेफोरबायदि बुंखो नों लाजिदोंनो जारौ दे जेबो नङा दे सिख्ला मानसै लाजिनांगौ बिदिनो लाजिग्रा सिख्लाफोरखौसो मोजां मोनो आंहा
थेवब्लाबो सानसे नङा सानसे लाजिगागोन दे मानो होनबा गावनि हौवाखौथ' लाजिबाय थायाना ओरैनो फार्स्ट टाइमाव लाजिगोन देनाय रुख'र आं खारनोबो हाला दा भगबान आंखौ बासाय आयंआ जेन सफैयो आं गिसोबाय गावनि थाखाय लाखिनाय रखमसो मोनबाय आंखौ ओरैनोबा मोजां नंखायानो सोरबा सिख्लानि खिबुआव सुना होनानैसो जेराव थांदोंमोननो आं गिसोबाय जारौ गावनि जानो गोनां हौवाखौनो इसेबां लाजियो नामा लाजिनानै माथो मोखाङानो बोरैबा सम गुफुर गोजा जालायलांबाय लाजिनाङा जारौ लाजिनाङा थां अमा बेदर दंबावोबा आंनि थाखाय प्लेटसे लाबोबाव थां नोंथ' मिथिखागौ नङा होमबा आंनि बागै दिनै आं जेलाव थानाया 5 बोसोरनि बारलायलांबाय अमा बेदरखौ सानसेबो मोनजायाखैमोन आं नाथाय दिनैसो मोनजाबाय थेवब्लाबो अहायाखै आं जारौ अमा बेदरखौ प्लेटसे लाबोबाव थां आंनो गोदै नङाबा आंखौबो खिबुआव सुनानै बुथारना दोनगोन अमा बेदरा इसेल'सै माबा आं आयंनोसो दोनदोंमोन थेवब्लाबो नों जानो बालाय गोथाव मोनदों बालाय आं लाबोना होफैनि दे जारौनो कफि सोबायसो आयं नों मानो दाबो फैया माखौथ' एसेबां कमफि सोखोब्रा जेलाव थानायावनो सानखादोंमोन आं न'आव थांनानै हाबा खालामना थानोसै होननानै खैना नागिरहैनांगोन होननानै नाथाय खैनाखौ नागिरनो नांला दे आइया दोनफैखाबाय एसेबां समायना हिनजाव मोनमारसिगोन आङो आइयो